नायदो नै एसे मोजाङै नायदो वाव ओरैबायदि बरिया दामिलु बानायखादों दे हेल' लोगोफोर ओरैबायदि इन्टारेस्टिं आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव हाबानि भिडिअ लाबोदों नोंथांमोननि गोसोआबो निस्सय ओरैबायदि इन्टारेस्टिं नांगोन आरोना बेनो जादों जाहैबाय चिरां जिल्ला खैलामैला बाजारनि एटासारिखिना ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखादों नायलांनो हागोन बे हाबाया माबायदि जालांदों जोबोद इन्टारेस्ट आरोखि दिनैनि गोथार जुलिया दा हिनजाव गोदाना फैगौ नै दा न'आव हाबफैसिगोन आरो न'आ नै बिल्डिं दै न'आ बिल्डिं लुगासिनो दं मथा मथि गोजौआवहायबो खयथाला बानायगोनथाय 3 थालासो बानायगोन खोमा दा हिनजाव गोदाना हाबहैबाय आरो सिङावहाय दंबावोमोन दा बिमारै नै बेवाइ जाहैबाय नोंनिया दा हाबहैनि जोंबो गोजौआवहाय एसे औ मा दायो हौवा गोदान आरो हिनजाव गोदाना न' सिङाव हाबबोबाय आरोना नै दानदिसे रेस्ट लाथ'सिगोन आरो नै ओरै जोंना नै ब्रादारा आंबा सोमोन्दोआव मा जाबावनाय जाखो गोसोआव मोजां मोनदों दा ने मा गोसोआव मोजां मोनदों दा दा बेबायदि आरोखि ना सोमोन्दोआवबा मा जाबावनाय आंबा दानिबा मा बिजानै बिजानैसो जायो बिदिब्लाथ' आं बिजामादैसो जाहैबायलै दे आं बिजामादैसो जाबाय बारा सोंजानायलै आरो ओरैहाय जानाय लोंनाय फुरा जाहोजेनबाय आरो नै मावग्रा दांग्राफोरखौहाय माखासे ओरैहाय जिथुनाखि केटारिं ग्रुपनिफ्रायबो दङ नै मावग्राफोर दा नायनानै लादो एसे नै बाबाजैया आच्छा मोजां दा औ आंनि दासो खालै आंनि इनभाइटनानै जोबमाना दाबथाम जायगा थांबावनांगौ बिनिफ्राय दा बेजों लोगोसे नै बेयावहाय गोबांथार संनाय खावनाय जागासिनो दङ नै आनैया संदों ओंखाम फानलु सायनायाव ने आच्छा नै बियो फुरा संदों खावदों आरोना ओमफ्राय जेनेबा फुरा आदाम बेदरफ्रा मा बेदर दं अमा दं ओमफ्राय बिनिफ्राय मा होनो लकेल दाउ आच्छा दा बेबायदिनो जानाय आइटेमफ्राथ' बिराद मोजां दं औ दा नै ओरैहाय अमा बेदर आरोना सेजिल हिलि
Sukri jil, sim jil menanya. Gada bunuhnya ti, gada bunuhnya. Gada, gada jil bunuhnya. Arho berderute menanya. Apa itu lor mena ase bunuh berderute? Menanya. Ya sa. Wai ibu video sih sendiri ada lah. Zasirina fani. Da bidi आरोखि ना हाबाया नै बिराद मोजाङानो जादों जोंना नै नानिया ओमफ्राय हाबायाव माबायदि मोनदों बरिया मोनदों दा आच्छा बेबायदि आरोखि दा लोगोफोर साजायनायफ्रा बेबायदि साजायदों आरोना नै ओमफ्राय आङो नोंथांमोननो दिन्थिगोन जाहैबाय जेथुनाखि हौवा गोदान हिन्जाव गोदाना मा मुं एबा मा नाम आं देखायनोसै नोंथांमोना नायनानै लादो नै बेबायदि ओरैबायदि मोजां साजायदों आरोना जेथुनाखि गेटआवबो हिन्जाव गोदान हौवा गोदाननि फट'खौ होनाय जादों नै आं फार्स्ट टाइम दिनैनि हाबायावसो नुनो मोन्दों गोबां जायगाफ्राव होयो जानांगौ ओमफ्राय हौवा गोदान हिन्जाव गोदाननि फट'क आरोना नै जेथुनाखि साफायना होदों वाव बरियाल' बानायखादों आरोना ओमफ्राय नै बेयावबो दै नायदो नै एसे मोजाङै नायदो वाव ओरैबायदि बरिया दामिल' बानायखादों दे ओमफ्राय नामा बेनो जाहैबाय नै गोजौआवहाय नायनानै लादो नोंथांमोनानो